खुलुमबाय रायजो जानो नोंथांमोन गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिखौ जासिग्रोदों आंनियावहाय दिनै मोनसे बाथ्रा गोबां मानसिया कमेन्ट हरनानै बे बाथ्राखौ बुंनो थिनहरदों माने दानि बिटिआर गभर्नमेन्टनि सायाव आरो हाग्रामा महिलारि सारनि सायाव आरो रन्जन दैमारि सारनि सायाव लोगोसे बर'नि गासैबो दैदेनगिरि बिथांमोननि सायाव बे भिडिअखौ बानायनानै होआ दा होननानै गोबां मानसिफ्रा गोबां बाथ्रा बुंहरदों आरो ओमफ्राय नोंथाङा नुदों कि दासान्दि ट्रेन्डिं बिटिआर सुक्तिनि सायाव आरो बिटिसि सुक्तिनि सायाव दैमालुनि माने सावनि सायाव माने गोबां बाथ्रा दिनै नोंथाङा नुदों गुवाहाटीनिफ्राय सासे एडभकेट ब्रादाराबो बे बाथ्राखौनो दिनै बुंदों बिथाङा दिनै गोबां माखासे बिजाबफोरखौ नायनानै बिथाङा दिनै फोरमायनानै होदों दा बेफोर गासैखौबो जोङो मोनसे आवथायाव लाबोनानै जोङो जुदि दिनैनि थारिखआव नायो अब्ला जोंनि नांनाय सोरबा बर' फिसानि जिउ जोबनाय बा 5,000निफ्रायबो बांसिन बर' जोहोलाव बिर जोहोलावफोरनि दिनै जिउ जोबनांनाय सोरबा जिनाहारि खालामजानाय न' बां सावजानाय आलामनि आथाय दिनैसिमबो दिनै बुथार जानानै दिनै हाग्रायाव थाबोनांबाय बिसोरनि सारादु होनांगौ मानांगौ गैया गोबां बर' आइजोफ्रा रेप खालामजाबाय गोबां बर' सिख्लाफ्राबो जिनाहारि खालामनानै बुथारजाबाय गुबुननि आखायाव बोलि जानांबाय बे गासैबो बाथ्राखौ दिनै गोसोखांनानै बिथांमोना बुंहरदों आरो बे बाथ्राखौ आंबो सिगाङाव मोननांबाय थाखादों नाथाय जोंनि नांनाया मा जोंनि नांनाया बिटिसिमोन ना बिटिआरमोन ना मामोन जोंनि बर' दैदेनगिरिफोरनि मुभमेन्टआ थाथ'बाय नामा ना बिटिआर सुक्तिनि गेजेरजोंनो बड'लेण्डआ फैमारगोन नामा गोबां कुइसनफोर दैखांदों स' बेफोरनि बाथ्रायाव आङो मोनसेल' गेजेराव मोनसे क्लियारिफिकेसनथ' नंला आंबो आंनि मोन्दांथिफोरखौ नोंथांमोनजों शेयार खालामना फैबाय जोंनि गुबै डिमान्डआ बड'लेण्डसोमोन जोंनि गुबै डिमान्डआ बड'लेण्डसोमोन आं जुदि मिथिनायाव भुल नङाब्ला दे आं इसेबांहाय बुंनो नाजागोन जोंनि डिमान्डआ माने मा जादोंमोन बड'लेण्डसोमोन बिनि उनाव जेब्लानाखि बिएलटिआ आखायाव हाथियार हमबाय एबसुआबो ओरै गणतान्त्रिक आन्दोलनजों माने दावहा नांबाय बड'लेण्डनि थाखाय बिएलटिआबो दावहा नांबाय लास्ट बाराव पुलिस मिलिटारिनि माबाया अयथासार बारा जाबाय बमा होनाय मानसि बुथारगनाय गावलुंनाया बारा जाबाय स' बिदियाव थासारिखौ एसे माने सुग्लायनायनि लेगेराव बा गोबां दैदेनगिरिफोरनि गोबां एबसु जयै सावरायनानैहाय माबा मोनसे खालामाबा जाला होननानै 2003 मायथाइयावहाय आं मिथिनाया गोरोन्थि जायाखैब्ला बिटिसिखौ सुक्ति खालामनाय जादोंमोन आरो बिटिसिखौ माने सुक्ति खालामनायनि उनावहाय बिटिसिनि गेजेरजों गोबां माखासे दफाफोरखौ आयेनफोरखौ लानानै फैनानै बिटिसिखौ माने सुक्ति खालामनाय जादों बिटिसि सुक्ति खालामबाय बिटिसिजोंबो थाबाय एबसुआबो नायथ'बाय बेनि गेजेरावहाय नुबाय कि बिटिसिनि गेजेरजोंबो जोंनि बर'फोरनि जेनोखि गांनाय उखैनाय बियो सुफुंजाया दा बेखौ नोजोर होनानै दिनै आं मोनदांनायावहाय बिटिसिजोंबो माने साफिसियेन्ट नङा नालाय स' बे हिसाबैनो दिनै आंनि मोनदांनायावहाय बिथांमोनहा आरो एबसुनिफ्राय डिमान्ड खालामबावबाय आरो गणतान्त्रिक आन्दोलन बड'लेण्ड मुभमेन्टआ माने सिगांबावबाय फारसे जोङो एनडिपिफ्रा हाग्रायाव दंमोन नालाय बिएलटिआसो ओंखारदों बिनि उनावहाय जुजियै उनाव दावरावा बारा जाबाय बिटिसिनि गेजेरावबो गोबां मानसि थैबाय गोबां गावजों गावबो मानसि थैलायनाय जाबाय थासारिखौ एसेबाबो नायनानै सुग्लायहोनांसिगोन होननानै बड'लेण्ड मोनथ'वाब्लाबो आंनि जुदि बुजिनाया भुल नङाब्ला बड'लेण्ड मोनथ'वाब्लाबो एसे एनै फिसाब्लाबो लाथ'नांसिगोन होननानै थासारिखौ सुग्लायहोनांसिगोन होननानै माने एनडिपि एबसु आरो बिनि गेजेरावहाय मोनसे सुक्ति बिटिआर सुक्तिया जादों होननानै आं मिथिदों आरोखि आंनि मिथिनायाव जुदि आंनि मोनथिनाया गोरोन्थि जायाखैबा बेनिखायनो थासारिया दा बिटिआर सुक्तिनि उनावहाय दा एसेबाबो सान्थि फैबाय जों बेखौ मिथिगौ खिन्थु एबसुनि डिमान्डआ मालाबाबो थाद'नाय नङा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों एबसुआ थाद'आ मानोना मेन उद्देश्य जाहैबाय मा बड'लेण्ड बेखौ आंबो मिथिगौ आरो एनडिपिफोरनि डिमान्डआबो बड'लेण्ड खारन थासारिखौ नायनानैसो मोनसे समाव थासारिया जोंनि बर'नि गेजेराव गाज्रि जाबाय बेबादि थासारि जाबाय थायोबा जोंनि बर'नि गेजेराव गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा थैबावगोन पुलिस मिलिटारिनि गेजेराव बोलि जाबावनांगोन बै बिथिंखौ नोजोर होनानैसो थासारिया गाज्रि थासारियाव थांनायखायसो बेखौहाय माब्रैबा बासायनो हानो मानसिफोरखौ ब्लाड सिड जानायनिफ्राय माबोरैबा रैखाथि होनो हागोन स' बेनि थाखायसो दिनै बिटिआर सुक्तिखौ माने सुक्ति खालामदों होननानै आं मिथियो आंनि मोनथिनाया जुदि भुल जायाखैबा आरो बेजोंनो जुदि बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जुदि डेभेलपमेन्ट सिमा बारायनाय माबा मोनसे पावार गासैबो जुदि लाबोनो हायाब्ला आरो फिन मुभमेन्टआ जाफिनबावगोन बेखौबो आं मिथिगौ आंनि मोनदांनायाव आरो मानोना दिनै
एबसुआबो दिनै माने दानि रुलिं गभर्नमेन्टजों थाबाय थायो बे नंखाया नायगोन बेसेबां डेभेलपमेन्ट जादों जायाखै आरो बिसोरनि एगेन्स्टआव आरो फिन खामानि मावफिनगोन एबसुआ मानोना एबसुआ माहारियारि आफादा बयनिबो थाखाय आरो आं बुंगोन हाजार मालाया जेखि बुङा मानो आं एबसुखौ सोंखारिनो हानाय आंनाव गोहो गैया एबसुखौ रायखोमानो हानाय आंनाव गोहो गैया मानोना आं जुदि एबसुनि सियाराव जिरायहैयोमोनब्ला आं मिथिगौमोन आं बै सियाराव जिरायनानै जुदि नायोमोनब्ला आंबो बुजिगौमोन बिथांमोना मा थासारिनि गेजेरजों मालाबा बिजेपिखौ मालाबा कंग्रेसखौ मालाबा इउपिपिएलखौ मालाबा बिपिएफखौ मानि थाखाय बिथांमोना सापर्ट होबोनांदों बिनि मेन रिजनखौ खाहानिफोरखौ बिथांमोनासो मिथिगौ जों मिथिया जों दिनै दैखरनि सिङाव थानानै न' सिङाव थानानै जोङो मानसिफोरखौ जों फेक बखिलाबायबानो जों जानाय नङा माने थासारिखौ जों बुजिनांगोन थासारिया मा जेनेबा उद्देশ্যआव मा रिजनाव जोङो बेफोरबायदि माने सुक्ति खालामबाय थादों बिएसि सुक्ति खालामबाय 1992 बिएसि जाबाय 2003 आव आरो बिदिनो बिटिसि जाबाय आरो नै 2020 आवहाय बिटिआर सुक्ति जाबाय दा बेफोर आरो मेन रहस्यफ्रा स' आं बेखिनिखौनो मोनदाङो ओंखायनो जोंनि गेजेराव जेराव जाय जोबनानै थादों बिथांमोनाबो गनांगोन बिटिआर सुक्तिनि गेजेरजों गयोबा मोजां गहोथारनांगोन आरो बिथांमोना आंथ' सिगाङावनो बुंदों जुदि बिथांनि जे केसआबो जुदि उकिल गगৈ बायदि जुदि होजाथावथावब्ला जुदि बिथाङा जेलाव थानानैब्लाबो जुदि इलेक्सन दारायनो हानाय जुदि केपासिटि दङब्ला बेखौ बेबायदि दारायनायनि गेजेरजोंहाय गहोनो हायो नामा आं बेखौबो जुदि जायोबा आयेनगिरिफ्रासो मिथिगोन ना जोंथ' मिथिया ओंखायनो आं गेजेराव बुंनाय जाबाय ओंखायनो जोंनि डिमान्डआ जाहैबाय मा बड'लेण्डसो बे आरो थेंक इउ